गिफ्ट लानायजों दिनै समफ्रा बेवहायनो उदां थांबाय नाथाय दिनै जोङो बे समफोरखौ नागारनानै जुदि जोङो दिनै मोदोमावबो 6 दिनखौ मावनानै जानो थाखाय इसोरा जेरै जोंनो होबाय जोङो बे समावनो 6 दिननि गेजेरावनो जुदि जों मानसिया न'खरनि मावनांगौखौ बारि मावनाय बबेबा बेसर थिलि मावनाय बबेबा बन सिननाय बबेबा माबा मोनसे मावनाय जुदि जोङो मावफुंजोबनानै लायोमोनब्ला जोंहा दिनै न'खराव गोजोननि फैगौमोन आरो दिनै जोङो इसोरनि रायजोनि थाखायबो जोङो नैबे जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा होननाय ओंथिफोरखौ जों दिनै आत्मिकजों जों मिथिनो हागौमोन नाथाय दिनै जोंखौ मा होनदों जिउआव हावरियाफ्रासो बोर होजाग्रा होननानै बुंदों भिक्षा खालामनायफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो बानजायजादों जोंनियाव जायफ्रा इसोरखौ गिनायजों